बुबाग्रानि बेनार गै आमतिहाय आं कुनु प्रग्राम खालायाखौ फैयाबा जों दफानाव मोथांनायनि थांथारि राजनितियाव खालायलायो हेगा पलिटिक्स खालायलायो जानजानि बदल उङै मानो आं मुचुं सुक्का मुचुं मानिनो जे दिप्राबाय आईपीएफटी थानसा खालायो दिप्रा हास्तेव सामं खालायगाय तामुक दिप्रालेन तामुक ग्रेटार दिप्रालेन जों माननानै गलायं खामुता हकते बहुसम बेयाव 19 तारिखनि जे गथालायमानि राजबारियाव महाराजा बाय आईपीएफटी नि लिडार्स आफ्रो त्रिपुरा गोनांगैनो जतनो खा कचम बायगा दै दंथलायगा बाजि सकलायगा फियाजों बायथागो तामुनुखा आबनार बेबागनो सायमानो आबना आं दिनै अजागाते सानानै थांगला कारण जोंनो लाइ थांनाय इतिहास कुनु राजनीतिक बदल कायसा राजनीतिक बदल याकारै ते कायसा राजनीतियाव हाबगाहै उ जे फ्लाइबुमानि राजनीति बदल अब हामिया अब आजागानि लिडार्सर हामिया अम हाइकेमेन जों माजरा बेलाय कक सालायमां जों दिनै जों जरातै 2021 बिसियाव सकबायगा आं कयनानि मुचुगो चिनि बुबाग्राबो जतनो कयो केवनि बिरुद्धे कक सेता साजिनि चिनि तिप्रासा बाय सिप्रासा जों जतनो थानसा जों केवनि बिरुद्धे कुनु कक गैखा जों जतनो कयनाय चिनि बुबाग्रानि नाहारमंगो बुबाग्रा बाय बाक्साया प्रिसनानि बागै सारा त्रिपुरानि जत्त तिप्रासाराव विशेष खालाय आनो फेसबुकआव व्हाट्सएपआव गोबां बरनो जाजागो हामजागो हिनि सैनाय रक दङ आं बरनो जतनो कयनाय दिनै आं बुबाग्रा बाय या प्रिसाबायखा नरक जतनो बुबाग्रा बाय या प्रिसाबाय दिनै आं दिनैयाव पान्जानि बिसिंनि जतनो कयनायनि मुजुगो दाखते बुंसम बुसिकांगो चिनि गोबां मा सामुं दंनाय अमहाय दफानि बागै सामुं खालायते चिनि दफानाव बुफुरु भियोग माननाय अमनो जों नगो आसुतुतै बखरक थान्ना बाय जों मा बाबायनाय दाखते बुंसम साबो दफाना हामजगैमान जे बरक जे जाति जे मनुष्य सैक्रिफाइस खालायमानो अ बरक रत्न दफानि बागै सामुं खालायमानो दाखते बुंसम किन्तु जों ताबुक सुजरातै बुबाग्रा जेबाबे सैक्रिफाइस खालाय सामुं खालायगा ते कुनु नेतानो जों आसे सैक्रिफाइस खालायनानै नुगिया दाखते बुंसम एडीसी चौमानी नियाकुलो सीएम होननाय सीएम सिनाय हिनिको रिजाक कम्पानी किन्तु बो दफानो थानसा से नांगो दफानि थानसा खालायबाय आंखाय सीएम नि कुनु लाभ करिनि चिनि बुबाग्रा दिनि सीएम पुस्ट ना है खालायदे मान आमति है बरो कायसा कैबिनेट पुस्ट तो या करै हायना एमडीसी गै तमाने मुने मुचुं अथस बुइ जतन मुचुं जागो बरो सीएम खालायनानि किन्तु बो दिनि उदाहरण नुगरिका अमो हाय मॉडर्न जुगो अमो कायसा सैक्रिफाइस आबनि बागै जों सिमना डिविजन जत आईपीएफटी खालायनाय र वानसुका आं साका बुबाग्रा प्रवाइसा लगिरि लाइसिनाय पाइथाक सिनि जबा अ जबा थैनो सिनि तिप्रासारक मथं जाक्सित दिनै आं जतन कयमानि बागै दिनै सिनि लगे अर फाइजाक आं आनि बासन लग्रिगला सिनि बुबाग्रा जत मेसेज दिनाय आं अमस्पिसि किसा कयनाय दिनै सिनि बबल खरगसि लिडार्स नि आन्दार बुसुक फेमिलि फाइका सिनि मेन लिडार्स दङ जों नरन किसा सिनि रिनाय नांगौ आ लिस्ट आं कयनाय सिनि डिविजन सेक्रेटारि न तुपनानि बागै एके बरनो आं जे सिनि लिडार्स नि बुं सावने बरनो कयनाय यां किसा लाइन फाइबा जानानि बागै बरम गोनां प्रभात देबवर्मा सिनि सिमना डिविजन नि भाइस प्रेसिडेन्ट बरम गोनां अमित देबवर्मा सिमना डिविजन नि सेक्रेटारि विकास देबवर्मा असिस्टेंट सेक्रेटारि वीरेंद्र देबवर्मा असिस्टेंट सेक्रेटारि एक्स चेयरमैन मोलेंद्र देबवर्मा एमसीसी विजय देबवर्मा एमसीसी माने आईपीएफटीओ मेंबर ऑफ सेंट्रल कमिटी नो एमसीसी माने विजय देबवर्मा निखिल देबवर्मा ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी शशीन्द्र देबवर्मा डिविजन मेंबर नीलू देबवर्मा एमसीसी रणवीर देबवर्मा ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी अभिराम देबवर्मा दागिया रीजनल सेक्रेटरी शचीन्द्र देबवर्मा हासिंगावार प्रेसिडेंट श्यामल देबवर्मा हेजामारा रीजनल सेक्रेटरी मणिलाल देबवर्मा तमुकरी रीजनल सेक्रेटरी प्रिय देबवर्मा यत विनय देबवर्मा यतनि प्रेसिडेंट तापस देबवर्मा आतिशानी सेक्रेटरी अभि देबवर्मा केशियर